Cara masih jam masih nih. Kayak cuman sekenutan makan. Jai Sri Krishna. Diनै जोंनि बर'फा फादार अफ दि बड'स उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान दा गतिके बिथांनि जोनोम सानाव दिनै बड' नेशनेल गेस्ट हाउसनि आङो जेनेरेल सेक्रेटारि जानानै लोगोसे जोंनि कमिटिनि सोद्रोमा माखासे बेजों लोगोसे जोंहा ससियेल मिडियानि इउटिउबार बिथांमोन माखासे दंफैयो दा बिथांमोननि नुजाथिनायाव आङो बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो बिबार बावनाय जानोसै बिबार माला सोनाय जानोसै जय सार आगर बाथिखौ नैबे माबाजों वानजों दोननो नागिरो औ आंहाबो माबायासै बिबार आरि होफोरदो नङा बे आं हाया गारा हाखु दाखु लाबोदोंना दे अरजोंला दाब सोबखांनांगौ माबाया हरदो बिबारा मानि सुबिदा हरखो दा दस्रानोबो होनांगोन बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म नोंथांनि जिउआ जाहाथे बर' दैदेनगिरिनि गेजेराव जाहाथे मोजां गियान मोजां बोसोन जाहाथे सोहरो एसेसो आसा खालामनाय जाबाय जाहाथे बर' हारिनि थाखाय मोजां खामानि जाहाथे मावलाङो बिबार नोंबो बारि बारिसो आं ओरैनो फन जेब्लायबो नोङो जों बर' हारिखौ जय खालामलां जेब्लाबो सुब आसिबाद खामना खालायलांनो होननानै नोंखौ जों उन्दैनिफ्रायनो सङै खावैबो जाहोखायोमोन दिनै दतमा बड' नेशनेल गेस्ट हाउसनि साखाथियाव मानगोनां सिबिलां बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सानखौ दिनैयो फालिनायजों लोगोसे मान बावनायनि थांखियै दिनै जोंनिया नुजाथिफैनाय जाबाय लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनि बर' हारिनि बिखायाव गालांनाय सानस्रि आरो सोदोमस्रि आरो थांखिनि बिखायाव गसंनानै जेन बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरा अरायसम जोंनि माहारिखौ लानानै गोजौ फारसे दावगालाङो बेखिनिखौ आं दुलाराय बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनिसिम आङो बुंलाय खावलायहरनाय थाबाय।